बर' रावफ्रा जथुमजों गथायजानो गोनां 2023 मायथाइनि थुनलाइयारि बान्था फोसावनायनि रादाबगिरि मेल खालार 12 जानुवारि 2023 सम बेलासिनि 1:40 रिंगा थावनि एंखं पाब्लिकेशन्स नबलां दिनै 12 जानुवारिनि बृहस्पतिबारनि बेलासि 1:30 बा 1:30 रिंगायाव बर' रेबग्रा जथुमनि बान्था सायख' आफादा मैया 11 जानुवारि खालि जे गावसोरनि आफादनि जुरि बर्डनि गेजेरजों बेखौ सायख'दों आरो मैयानो जे जिरायनाय बर' राइटार्स एकाडेमिनि जे केबिनेट एक्जिक्यूटिव बडी मीटिं बेहाय बेखौ पास खालामनानै लादों एप्रुव खालामनानै लादों आरो बे जे गनायथि बादियै दिनै बेलासिनि 1:40 रिंगायाव बेखौ फोसावनो थाखाय मोनसे रादाबगिरिनि मेल खुंनानै बेखौ फोसावनो लाबाय। फारि दं बान्थानि मुं बिबान लिरगिरि आरो बिजाबनि मुं सेथि आसाम मुसाहारि थुनलाइयारि बान्था 10,000 रां बान्था मोनगिरिनि मुं मुस्रि दावफ्रि लावारि बिजाबनि मुं फैगोनखौ लामा नायनानै मोनसे खन्थाइ बिजाब बिनिफ्राय नैथिया जाबाय निमाथि मुसाहारि उन्दै लिरगिरि बान्था राङा 25,000 बान्था मोनगिरि थरायना पिनाकि ब्रह्म बिजाबनि मुं गुफुर जोमै गांसे खन्थाइ बिजाब थामथि खुगा थुनलाइयारि अजा सुकुमार बसुमतारी थुनलाइयारि बान्था बिबान 10,000 रां बान्था मोनगिरिनि मुं डक्टर रुपाश्री हाजवारी बिजाबनि मुं कर'ना आं आरो गांसे खन्थाइ बिजाब ब्रैथि लाइमोन लिरगिरि बर' थुनलाइ बान्था बान्थानि बिबां 10,000 रां बान्था मोनगिरिनि मुं मुस्रि दैमासा ब्रह्म बिजाबनि मुं जोहोलाव नोंनि नोजोराव गांसे खन्थाइ बिजाब बाथि फोरोंगिरि महेन्द्र मुसाहारि रावस्लाइ थुनलाइयारि बान्था बान्थानि बिबां 25,000 रां बान्था मोनगिरि मुस्रि अम्बिकागिरि हाजवारी बिजाबनि मुं सान्तनु फोलेरनि फिसाज्ला गांसे सल'मा दथि प्रबिन बरगयारी खन्थाइगिरि बान्था बान्थानि बिबां 5,000 रां बान्था मोनगिरिनि मुं मुस्रि राकेट बसुमतारी बिजाबनि मुं गोमानाय सोदोबनि देंखो गांसे खन्थाइ बिजाब जों बे बान्थाफोरखौ फैगौ मार्च दाननि 21 खालारनिफ्राय 29 सिम जानो गोनां जे एनबिटिनि बुक फेयार बेहाय गथायनाय जागोन एसेयानोसै गोजोन्थों।